Hello लोगोफोर बरायबाय गोदान YouTube चेनेल B Ministries आवहाय नोंथांमोन बयखौबो बे चेनेला जोंनि आदानि ओमफ्राय जों दायो गुवाहाटि थांगासिनो रङिया एसे बारबाय ओमफ्राय मा खामानिनि थाखाय फैदों नोंथांमोना मिथिगोन बेखौहाय 4 थारिखआव बे चेनेलनि गेजेरजोंनो मिथिगोन मानो जों दा फैगासिनो दङ गुवाहाटियावहाय मिनिस्ट्रिखौहाय YouTube चेनेल B Ministries नोंथांमोना थांनानै साबसक्राइब खालामना लानो हागोन 4 थारिखआवहाय मोजांथार मोनसे खबर फैनो गोनां दङ बे चेनेलनि गेजेरजोंनो बेनिखायनो YouTubeआव थांनानै B Ministries चेनेलखौ जोंनो साबसक्राइब खालामना लायो दे जों आदा आरो आं सानैजोंनो गुवाहाटि थांगासिनो बायग्लिलांनाय आंनि गोसो सिमांनि रायजोआव गोग्लैयोबोला सिखारनो हानो नागिरा बुखारलांनाय गोसो आंनि पापनि सानना खामानिखौ जागायनानै जों जानि थाखाय फैदों दानि प्रजेक्ट सिखारनो हानो नागिरा बुखारलांनाय गोसो आंनि पापनि सागोराव लैथोनि थौजों सानस्रिनो हानो नागिरा बोलो होदो फोरबो नों आंजों लोगोसे था गोथार आशीर्वादखौ सिरि हो पापखौ फेजेनो बोलो होदो फोरबो नों आंजों लोगोसे था गोथार आशीर्वादखौ सिरि हो पापखौ फेजेनो गेलेदोंमोन आङो रंजादोंमोन आं बे पापनि बेसेबा गोथौ हाखराव जुजाइ बादि आङो बिरखारलांदोंमोन बै पापनि बेसेबा गोजानाव गेलेदोंमोन आङो रंजादोंमोन आं बे पापनि बेसेबा गोथौ हाखराव मेगनाव आंनि खोमसि साग्लोबफैबोलाबो सोरां होफैयो नों जिउआव सोरां होफैयो मेगनाव आंनि खोमसि साग्लोबफैबोलाबो सोरां होफैयो नों जिउआव सोरां होफैयो